Wow, guysman. Nih, morning nih एसे बेरायनो फैलायबायलै guysman. मा खालामनो गोदाव सोराव मोननायखाय एसे लबर लानानै एसे गिदिंनो फैदों आरोना गामि दिनै लागायजोबगोन हाबख'जोबगोन दिनै बारिसिं guysman. नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालामनो दाबाव guysman. दा नोंथाङा नै दाउ मासे नुदों आरो खयथुलु होननाय दाउ लागायबाय नाङासै खिन्थु नांजिया आरोना मा होनो खिथुआव नांजिलांदो इनिफ्राय जोङो थांबाय थानोसै guysman भिडिअखौ नायनानै मा होनो नायनानै मोजां मोनदोंब्ला आंथ' बुंखाबाय आरो इनिफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो माबायदि जायो माबायदि मायो बुंनोथ' बारा रोंखाया नालाय आइडियाफोरानो गैथारा आंना खर'फोरानो खलासो नामा खख्लासो नामा जियानो जा दे नायलांबाय थादो होमबा मा जिनिस माबायदि खामानि गय फुलि गावफुनानै ओरै दोननो नांगौलै हा सोनो नागिरदोंमोन दा टाइम गैया जोंनिया टाइम गैया ओमफ्राय बे सासे बुरिया जोंखौ माने गय फुलि माने जावफुंनो थाखाय जोंखौ लिंदोंमोन आरोना guysman बेनिफ्राय जोंना दिनै टाइम गैया आरोना मा खालामनो जों माने मानसिबा दिनै हाबख'जोबगोन नालाय बारिसिं सोरनाव मा दङ सोरनाव मा गैया न'नि दाउ मोनबानो होख्लायगोन आरोना guysman जोङो माने लागायगोन दिनै एसे क्वार्टार नङा गंनै ना मा बायना दोननाय दङ आरोना बेखौ जोङो माने माबानो थाखाय दिनै दाउ खावनो थांगोन आरोना न'नि गामियावनो जोंना फंबाय एसे मालायनि अन्थाइखौ खावनानै लागायजानो लुगैदों बियो जुदि बोरैबा नुफ्लांबाथाय लागायजागौमोन र' बियो ओमफ्राय नै बोरमाफोरा नै मा होननाय बायदि आरोना खाथि दं नै फिसा माथाम दङ ओमफ्राय बिमा दङ जोंना बैथिं आरोना गामिया ओमफ्राय जों दा बोरै फैबाय बैथिखालि माने दैमा जिं जों गावगोन आरोना दाउखौ मोनोना मोना नायनोसै मा जायो मा मायो बेनिफ्राय बैथिंजाय गुफुर कारा फायगासिनो आरोना थांबाय आरोना दाउनो मोनगोन ना मोना गेरेन्टियानो गैया आरोना दिनै ओरैनो आसखासो आरोना मा होनो गोदाव सोराव मोननायखाय ओरैनो फैदो आरोना जोंनाव बोग्रि जानो थाखाय आरोना जायगाफोराबो ओरैबायदि मोजां जाना दं नायदो मोसौफोराबो बे जायगाखौ माने फाराम होनो आरोना ओमफ्राय बिथिंजाय हाखर दङ मोजांथार दै गैया आरोना हाखराव ओमफ्राय आङो माने गोबोरखि गालाबाय आरोना गोबोरखि गालाबाय बिराद लेथ्रा सैमा बाग्रिया खिना दोननानै आंखौ गालाबाय आरोना बियो मादार इन्डिया नों साला आंखौ गावनि गोबोरखिखौ आंखौ गालाबाय नोङो फुवाद साला फैसा नांगोन फैसा सेस लेथ्रा गालाफ्लांबाय आरोना बिनि खिखौ जियानो जा जेबो नङा आरोना बे गोबोरखिफोरखौबो माने मुगैनो मोनो आरोना बे माबा मोनसे आरोना लोखिसो बेयो बेमारनि थाखाय हामो बे गोबोरखिखौ माने माबाफोर बेमार जाबाथाय खिखौ जानांगोन आरो हासुदैखौ लोंनांगोन पुरा हामखायो आरोना ओमफ्राय आरो नोंथांमोना नायना लानो हागोन ओरैबायदि मोजां समायनानै बया हिट मोनखायो आरोना guysman बेखिनिखौ माने नैथिंजाय उल्था लादों नालाय साना आंनि उनथिंसो दोङो उनथि माने उनथि नङा गेजेराव दङ आरोना साना बिनि थाखायनो मोजां नुवाखै बिथिंजाय खोमसि नुदों ओमफ्राय नारेंखलफोरा नै
दानफायजोबबावबायसो आरोना सिगां ओरैबायदि नैनिसाय डाबल माबादोंमोन आरोना मा होनो नारेंखल बिफाङा बैथिंजायथ' आरो हाइस दङ आरोना नैथिंजाय नै ओरैनो माने फांब्रै फांबाल'सो नुदो बैथिंजाय थांबाथाय माने लारिं लारिंखा आरोना बै खन्दाव ओमफ्राय नायना लानांगोन नैबे मा होनो बिलो दङ आरोना बेयाव ओरैबायदि गुवार नङा आरो गुवार नङा ओरैबायदि माने गुसुंबो गुवार बारना नै नायना लानांगोन ओमफ्राय सासे जोंना साखो मोनलाया बैनो बिथिंजाय मोनहैबाय दसेनो मा खालामनाया नायदो दाउखौबो मासे मोनाखै आरोना ओमफ्राय नै जोंना सासेया मा होनो खिनो थांदो आरोना बियो हाग्राबारियाव खिनो थांदो आरोना बियो बैयाव माने बैथिंजाय ओमफ्राय बिल्डिंनि मानसि सानैसो सिख्लाफोरा नायहरगासिनो बिखौ नुवाखै बियो मा असयजखा नायदो खिन्थादो ओमफ्राय बै बिल्डिंआव माने सिख्लाफोर सानैसो दङ नायहरगासिनो फाग्लासो जागोन दे वाव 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 begrian ora wow danger hit माथो स्टेटास होनो थाखाय भिडिअ लादर' वाव बाब गेम लागायगासिनो आसोलफोरा नै गोरान गैया गोरान गोरान गैया दङ ओइ लागायनांगौ दे वाव लागायगासिनो नै माबा इमट सिमटनो माबा फाग्लासो जागोनलै गेम गेलेग्राफोरानो नैबे दलङाव फैनानै बिरि गोरानबो लाखायो आरो लागायबाय थायो आरोना बिसोरो नायना लानो हागोन नै ओइ सासे इनो लाजिनानै माने खोबथेना दङ आरोना लोगोफोर आं दिनै फाग्ला बायदि जाबाय गावखौनो गाव मानो होनोब्ला बहुत टेनसनाव दोङो आंनि मबाइला माबा जाबायलै गाइस बिनि थाखायनो भिडिअफोरखौनो मोजांखौनो लाबोनो हायाखै आरोना थाबखौनो भिडिअखौनो माने बानायनो सानो बानायनोनो हाया जादों माने बेलेगाव मा होनो अफ अन खालामग्रा सुइचआ माने आंना गाज्रि जादों आरोना मबाइलनि बे बुस्थुखौ सोलायनो हागोन ना एसे कमेन्टआव खोन्थाहरलाय आं माने आं गावखौ गाव बिनिखायनो आं माथा गरम बायदि जादों आरोना गासिबो गामसा खुगोन आं गासिबो माने आं माथा गरम जाबाय आरोना बे मबाइल मोनसेनि थाखायनो मबाइलखौनो आं बुख्रेबसिगोनसो टिभि गैया नोंथांमोना आंनि भिडिअ नुनोबो मोननाय नङाबो जानो हागौ आरोना साननैसोनि उनाव मानो होनोब्ला आं दिनै गामसा खुदुङाखै बिनि थाखायनो माथा गरम जादों आङो आरो फाग्लाबो जादों आरोना एसे दाउ बिनि थाखायनो माने टेनसनखौ माने लागायनि माने दाउ गावनानै माने टेनसनफोरखौ एसे फ्रि खालामनो होनना सानदोंमोन थेवब्लाबो माने आं मा खालामनो मबाइलनि थाखाय जियानो जा जेबो नङा लोगोफोर आं माने थांसै मोनसे जायगायाव ओमफ्राय माने बादालि गावनो होना थांगोन आरोना जोङो बादालि माने सानावनो माने मासेल' आरोना बाना थायो बेफोरबायदि माने बोरो सोमलि बैनि दै खावराव बिथि लाफिनदो ओमफ्राय बेफोरबायदि माने सोमलियाव थायो आरोना माने बैयाव मासे नुदो बेखौ जों माने गावनो होना थांगोन आरो गामसाया बोरो लागाव ओमफ्राय माने जों गावनो होननानै थांसै आरोना मोनग्रा मोननाय गेरेन्टि गैया ओमफ्राय भिडिअ लानानै ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय देखायनोसै जोङो दिनैथ' आङो एसेबांबो गोलाव भिडिअ बनाया आरोना मानो थाखाय नोंथांमोनाथ' खोनाखाबाय आंना मबाइला सुइचआ बन खामग्राया माने बिदिनो माबा जाबाय थायो क्रेक जाबाय थायो एसे नाङा आरोना माने बन माने खामनाया ओमफ्राय सोरबाफोर फन हरना होबासो ओमफ्राय अन माबा जाफिनो आरोना होमबासो भिडिअखौ बनायनो हायो बिनि थाखायनो एसे बाय माबा जाना दङ जियानो जा ओंखायनो जों बारा गोलाव बानायनो जानाय नङा आरोना मोनबाय आरोना गाइस मासे बादालि होख्लायसै आरोना ओरैसो आरो lalu, apa jadi lagi? Itu lagi nama badal ke? Tidak ada baik, tidak. Ini kau dah nama badal ke? Gereng macam. Saya jalan. Nanti banyak. Mana belajar badal ya? Mau di?
Bakunda mana kadar na guys. Bakunda mana maru. Dakhil mari pun ada. Ebe dakhil kolor rele pun sanyo. Lagni. Kalau sini kita lanci sini karena. Oh, sorry. Malah bareng dengan beres sekarang nih. Video. Live sudah nih, Pak. Udah kamu gelap ini. Dukun ada di bareng nih. Sini lagi. Kurang langsung. Baik. Ini lagi sulit. Oi, kacun mutai. Mamu deh. Oi, nukli mutai. Hei, manuk ni mau jalan ini. Asal. Belakang. Aku deh mana? Kita pergi baca. Sudah, ini ya. Hei, baju berkemana mau nanti nih? Iya, boleh ya tadi waktu kali. Tapi mi ada di mana kah? Di sana. Ada kan. Kung kabutan auto bro.